tal ki fin phakya tini nishalo mare kiching tong tholai na tini nishalo bisi tal ki fil phakya tini nishalo mare kiching tong tholai na tini nishalo ring phakya jotor samai ring phakya jotor samai wo ring phakya jotor samai ring phakya jotor samai ring ho ring bisik taje ring ho ring bisik taje Nai tongai takuk tei buhuk sona lamso ang chen yati prasa camera tongo James jeng tini phai sapai jak o stage ni tolawo dabu thangai nongno kawi phunai nugui ma khana norok black khongkhong khaijak black kra khaijak morok thanai bisini sai tebo kaham kai khaijak pare cameraman nungmo yang phadi orono 21 tarik ni horo orono resapnai rok thung mosanai rok thung ei chief guest rok ei nograi rok bebak no oro borok participant khlainai nugui ma khana yango mong ka garing bo paiti tinung tongka mo tini no painai mong ka yagra bukhak ni garing yango bo tongo garing mobo samai tongo nugui ma khana ro sini takuk song boro samai tongo yango hungkai nugui ma khana falnok byapari khlainai rokni bagai falnok school khaijak kobangma boni kusimalni yaroni kobangma tongo yang yagra bukhak yang debra bukhak bo odek samjak tu posas samjak ko baksa sam tongo abo hai kobangma fal byapar khlaina bagai oro fatani boro phainai fatan boro phai fal painai mani rok tei or local botongnai abo haihani jeng saimaka faringkai jeng sungui nailaiano saimalane o tiring committee ni tini adongro bo jeng sungui nailaian tam sab phaino bobo hairok khlaijak sar tamorok dabu tini jati tamorok khlaijana thangai tong tamrok khlainang tong जों तो 24 रामचंद्रघाट कन्स्टिट्युएन्सी ट्रिंग कमिटी ओ बाइजालबारिनि सेंकारी आवारो ताकलाय 1436 त्रिपुरा एरानो लामसना थांगी दंगो एंगाय अबनो रगै सिनी प्रिपारेशन मोटामोटी पाइथाकनि दिगि स्टेज रो कामगैनो सिनी सामजगै पाइबिखा एंगाय दाबो सिनी गारिं दक आबो पाइनानि बखाक थां दंगो गाबोन लोगोलोगि जत सिनी पेन्डेल दंमनि आबो एकदम पाइथाकनि दिगे तासारा सिनी अंक फूड स्टॉल जेटा फूड फेस्टिवल लंगाना आबन बागै जत स्टॉल दंमनि स्टॉल डिस्ट्रीब्यूशन बो पाइ थांबायगा गाय आबन लोगोलोगि सिनी अ प्रोग्राम जेटा सबसे आकर्षण उंगनान मतो आर्टिस्ट रक नसों जेटा तुई दंगो आसाम अरुणाचल प्रदेश दिमा हासाव आजाकानि जे आर्टिस्ट दंगो जों पुरन पक चंगमनि बरबो फाइनाल बागै जों अलरेडी बंनि फ्लाइट टिकेट रक जों जतन कमप्लीट kai दिबैका एवं बरबो टाइम दिन सकबायनाय विशेष करिया सीजन 9 सारिगामा पानी जे चैंपियन जितसेन लामा बो न जतन जागानि नायजानाय मतो बो अलरेडी सिनियर फाइनाय एवं आबो ताबो प्रचार चलि दंगो ओमफ्राय सिनी बरम गोनां एमएलए 24 रामचंद्र घाटनि बो टेस्टाथ तंगाय फाइनाय बो फाइमान उलो बो जोंते बो कक सालायनाय ओमफ्राय ताबो आनि लगी दंगो सिनी अ ट्रिंग कमिटिनि तीनजन कन्वेनर विकास देबबर्मा सुमन देबबर्मा विक्रम देबबर्मा ओमफ्राय बरबो जुदा जुदा फाइसिंगो दायित्व मानजाक ताबो बरबो जानजानि कक नारगान हामबाय बेबारि खालायनाय रकम बागै बुसुक रक दाबो पतांगो जों ताबुक जरा हिंगाखाय दिनै जेटा स्टल खालामजामान हिंगाखाय 150 सामजाखा अब अलरेडी पाइति तीन थाका ताई 15 स्टक बारा करिखा 15 टा जत डिस्ट्रीब्यूशन थांबायखा लेकिन अब बाहायके रिजांनाय हिंगाखाय जों लटारिनि टाइप रिजांनाय
जाते बनो आनो yang saiteri नै साइमेया जा गाय आबोनि बादेबो होटेल गाका आलादा जागाबो ओ 150 नि बादेनो चिनि होटेल टंगो ताबो गिलामा डिपार्टमेंट जारा सरकारी डिपार्टमेंट बो बरक स्टल सान टंगो चिनरो गिलामा फायर रक हिंदी पीडब्ल्यूडी हिंदी एग्रीकल्चर आरडी नेलिट जेता कॉलेज बरक बो सान टंगो गिलामा बंगनि बरक बो फाइबे कातिनि बंगनि बागै बो जों ताकतेसा स्रामनानि बागै चाइचक टंगो दुगान बो जों 150 नि जागा 200 से मातालांगाने हिनै वन सक टंगो जेता जों खाइमानि बादेबो सरक एक नारगो दुगान मारिवानो हिनै गाय तामनि बागै प्रेसनि बागै जों नंनि जारा साइटनाय हाइ पथाक जानानै बागै प्रेसनि बागै काइसे स्टल जों दिनानि हिनै वन सकलाय टंलायो जदि नंनि डिमान्ड टंखा काकाकाय जारा सोशल मीडिया चालांनाय बरबो तो फाइ किसा मानि रक टनना नांगौ रेस खेपेना नांगौ बं बागैबो जों स्टल दिनाय हिनै वन सकलायखा गाय सारे हेमानि भाई ताकलाय माने ताकलाय जेते किसा बरक लोकरक बांके टंमा टंगो सेमानो तो चिनि जेता नुमानि नंनि सोशल मीडिया टेन जों नुखा जों तो बिजि टंमानि चिनारो जत बरक फाइमान लिया सेमानो चिनि चीफ गेस्ट टंमानि जे चिनि फरेस्ट मिनिस्टर नमी सार बहाबलां से मालां लिया चिनि रविंद्र सार एम चिनि स्टेट मिनिस्टर बिशकेतु सार बरक थांमानि बरक बंगार तिरिं पालायनि नै चिनरो न 2 घंटानि ऊपर कसावै बरक सगै लिया आसके बरक बांखा जों आबोनि बागै चिनि ट्रिं सेलिब्रेशन कमिटी जेटा डिसाइड खाइजागो रामचंद्र ट्रिं सेलिब्रेशन कमिटी चिनि अबो केबो यांगो रिनानि हिनि माया चिनि अबो काइसे लटारि हाइंगो बा काइसा बुटा बुटिंगो बो जागा खाइजानाय गुरि खाइजागो गे ताकलाय बुटा बुटिवो अबनो कलाइखा जेटा नंनि बो दाबि तंमानि जेटा रूट किनारो नेशनल हाइवे कलाइखा काकाय जाते जत बरनो फाइपगान सेमानो तो चिनि 10टा बा 11टा न हयतेसे प्रोग्राम सुरुंगो ताकलाय इंगे जों प्रोग्राम जेरि थानानि जों जागा सिरिमालिया आमसके चिनरो रोसाबना करं मोसाना करं गिलामा बरक फाइका जेता जों सेमानो तुका अरुणाचल प्रदेशनि ताकलाय जों तुइ टंगो सिक्किमनि चिनि चराइबोसा सारेगामा पा 2022 जे चेम्पियन नंनाय बो फाइ टंगो बो 20 तारिख न सक पाइनाय चिनरो 21 तारिख प्रोग्राम फनो आबोनि परे काइसे पपुलारिटी गान थाका 2-3 बছর सिगां टेक्सी गारि युइ आबोनि जे रोसाबनानि नाकिब बाय बरक बिनि टीम 10 जनानि एकटा ग्रुप फाइ टंगो आबोनि बादेबो चिनि तुरानि टीम फाइ टंगो हाबलंनि टीम फाइ टंगो आबोनि बादेबो टंगो चिनि अरनि मिल्टननि ग्रुप डॉक्टर विभा सासोनि बंनि एकटा ग्रुप टंगो आबोनि बरेबो चिनि कलेजनि जारा स्टूडेंट रक ताई स्कूलनि डन बस्को स्कूल ऑक्सिलियम स्कूल ताई इकफा यूनिवर्सिटी टेक्नो यूनिवर्सिटी इंजीनियरिंग कॉलेजनि ताई होली क्रॉस कॉलेजनि आमति खाई अरबिंदु कॉलेजनि एमबीबी कॉलेज बीबीएमसी आमतिके कॉलेजनि जारा स्टूडेंट रक 3 टाका मोसाना हिमाने जों 3 टाका रिमालिया बंनो 2 टाका से मारिजु ताई चिनि तेलमरा कॉलेज तो टंगोनो गे खवाई कॉलेज गाकाई बंनि परीक्षानि बागै किसा केबें मुंनि बागै बरक फाइदे मानो फाइदे मायाखो अब कन्फर्म रियाखो गे चिनि ताकलायनि जे प्रोग्राम काकाकाय 7टानि हयतेनो प्रोग्राम मोनथांनाय पुरा हपुंगायासा प्रथमनो हयतेनो जों दिनाय जों चिनि जेता सारे गामापा बनो जों 10:30 टावन सारि रिनाय जाते चराइरो बनाय माननाय अकाररो बनाय माननाय आबोनि बागै गे जों आशा खायो ताकलाय सेमानि सिलाय बारि उइ तेबो दति पाइनाय सेमानो नर लुका चिनि स्टेज टक पाइनानि ट्रिंनि दिनोसो पाइसु ताकलाय चिनि स्टेज अलरेडी पाइथाका ताक ट्रास्ट दिनि न हयतेसे थेपाइ टंखा आबोनि परे चिनि खना बक्स टक जतनो फाइपेबिनाय एलईडी रक जतनो जागा नांथानाय जों सेमाने एलईडी हासालो रिमालिया ताकलाय जों अनेक हासालो रिउइ नरक नुं टखना चिनि दुगान रक तिनि न पाइ टंबायखा मोटा मोटी पूरा कमप्लीट गे चिनि अर 20 तारिख हंगाके काइसे प्रोग्राम मोननाय 20 तारिखनि फुंगो हंगाके काय जेता ताबुक ड्राग्स तो तुई अनेक किसुं टंगो और ड्राग्स नि अवेयरनेस नि तुई स्टूडेंट नि काइसे खेला सलिनाय चिनरो आबोनि परे पूरा स्टूडेंट एजुकेशन डिपार्टमेंट आबोनो तुई सारिगो हंगाके कल्चरल काइसे प्रोग्राम नाय ओनली फॉर क्लास 12 जरा 6 नि हयते क्लास 12 जरा स्टूडेंट रक मामंग प्रोग्राम खाइनाय अ स्टेज ऑफ फूड फेस्टिवल दिनो गे जों जत्तो लुकु रक न सारा तिरपरानि टंनाय जों बंनो कबकनाय चिनरो फाइदि चिनि दफानि बागै नायदि बाकी जायगाके टिकेट माया कत माया हिनि खोनावो जों फ्री चिनि बरकनो फुनुंनानि बागै चिनि ट्रिं सेलिब्रेशन न जों पालायनानि बागै जों जत्तो दफानि बरक शुधु चिनि सिमिया जत्तो दफानि बिसि कताल आबोनो जों कयो जत्तो फाइ नानि बागै आबोनि बागै जों जत्तो दफानि बरकनो खाबाय खुबाय चिनि ट्रिं कमिटी सेलिब्रेशन कमिटी न हयते जों कबक जाउता फूड फेस्टिवल काई अब जे फरायसा अब
10টা jora angnai chini karon time dino chini program kotor tongo aboni bagi jeng hor 10টা jora no chini program narkha Tring ni samung prai sini 80% apai thaka nong ni buskang ni katabok trusty sajagi tongo sini jeta stage abo prai complete nong tongkha guiding rok pai tongkha চারিদিকে ন তিনি লাইক চিংবাই সিনাই তিনি সিমিন খানা চিনি রোজাবনাই মোসানাই রক সপাইबाय मेघालयनि खाना सफायनाय चिनर 20 तारिख फुड फेस्टिवल बर डांस बो किशोरीनाय एकाय ताय बाखिरक 20 तारिखनि बिसिङनो चिनि रोजाबनाय रक जत्तन चिनि अ बाइजाल बारियाव फाय सफायबायनाय एकाय चिनि जता सामुं जे तांजामोन म ब्लाइ दय खायजागै दङ ताय किसा मिसा ताय 20% सामुं जों खाखायो खानानि बिसिङनो पाइ थानाय हिनिता एकाय ट्रिं ब्लाइके खाथुम खाजाखाय ताबो जों पालायना बागै आरो तियारं लायजा लोकुरक फाइलायखा नायलायखा ताबो अम ताबुंनि सिनि तिनिनि सिमि हदम ददम खायलायो आरो लोकुरक बेरायलायना फायखा आरो चानानि होटेल ताबुनो खलगै दिखा तिनी बरो होटेल काहाम होटेल कायसा खलग जाखा ताय चिन आरो चारक ता ओइनो जे चाना रक आबो ताबुनो खलग दिबायका आरो फालनाय रक फायबायका तिनी फालनंनि बागै लटारि बो खायरि जाखा गाय जारजानि जारा अर दुकाननि फैनाय हिनाय बर बंनि फालनक बर क्लाय बर खानन सिपन खलग फैमान चिनि कोन आपत्ति करे एकाय चिनि पार्किंनि बाबो जतन व्यवस्था खायजागैसा एकाय ताय जे किसु मिसु जे खायजिया आबो खानानि बिसिनो जों पाइनाय हिनता सर 20 तारिखनि दिनाव फुड फेस्टिवल ओ दिनाव बबाहाय पयतेनि सिमि प्रोग्राम खायो बसु जराव पाइनि आइते बबो आइटेम राव सजांनाय रसजांनाय बबाहाय सब चिनि खेला 3:30 नि सिमि सेंनाय चिनि को कतै सारिगो जों 5टानि बरेखायनो चिनि कल्चर जों अरु सुरु खायनाय एगाकाय आबो चिनि हर 10टा पॉइंट तंनाय हयतो आबो दुदिन काय आबो 12टा पॉइंट तंग तंनाय जों 12टा कतै मुखया एकारो पुलिस प्रशासन नि तरफ থেকে जों तिनि आं निजे एसपी बेकक सालायका बरक निजेबो तंनाय के पुलिस प्रशासनाबो जों बारटी सिकिउरिटिनि बागै साजाक्का ओंखाय जाहाथे सेमाव जे रामचंद्रगढ़ ट्रिं सेलिब्रेशन कमिटी जे नायथतक जे तंथतक खायरे खलायका दाख्लैबो जों अमतेखेना खायनायनि बागै जों याप्रि राखै रमखा तामनिखाय सेमा जों जागारि मालिया अनेक बरक चिनि माथो थांसगै लिया गाबोन बागै चिनि बखाय यगजाक गाबोन बागै ताख्लै जों एमन जागा नाका जेखाने 2 लाख हाय बरक जाहाथे और ग्यादारिं उंगै माननानै अमते हायकेना जों ताख्लै याप्रि रमखा जों खाख्लायो ताख्लै बरक तेबो सेमान से पाइनाय एवं जोंनि रामचंद्रगढ़ ट्रिं सेलिब्रेशन कमिटी बरक बो ताख्लै वानसगैनो गोबांमा रोजाबनाय गोरोंनो तिनि तुपतंखा जेमन सिक्किमनि एवं नर्थ इस्टनि न जों जतने गोबां तुफा सिक्किमनि जे जेक्सन दुना लामा बो फायसफैनाय बिनलै खरकटाम तारपरे तुरा डांस एकाडेमीनि बरक 7 जना खाना सफैनाय तारपरे निने आसामनि निने नेकिब बाय निने बबिता शर्मा बरक 10 जना बुनि ग्रुप फायनाय एवं तुरा एक निने एक जे निने तामकमो दिमा हाउसा हाप्लंनि आरो निकाय सफैनाय दरिस एन्टे बर खरकटाम सफैनाय अमते हायकाय चिनि हास्तेनिबो साधना रियां विपाशा रियां अमृत जमातिया अरुण देवबर्मा संजिता देवबर्मा मिल्टन देवबर्मा अमतेखाय तेबो गोबांमा एवं चिनि कलेजनि स्पेशल चिनि कलेजनि जारे सामने करंगो फायनाय एवं 20 तारिख चिनि कलेजनि कायसा बेन ग्रुप और मोसाफायनाय बरक और साफायनाय अब ब्लाइ नायथतक आंनि जेबो नुखा अ बेन और आ दिन 20 तारिख और बरक सुखायनाय दा एका अमनबो कस्टिम सुबंनाय सिनर एका अबन बागे जतन रेडी 19 टा कम्युनिटी नि रिखुम कानै और अब फुल जानाय दा एका अमनि हायकेना जों तेरे कायचिनि ओ जे प्रोग्राम बुतांनो जों खुम हायके सुबिना हाकाता सर 21 तारिखनि दिनाव माने अरवा हाय साबा चीफ गेस्ट राव साबा मानजांनानै कक तंता हुजरा और चिनि बुबाग्रा फायनाय हर 12टानि जे बिसिकतानो लामजांमो बन साथि मुसिं फायनाय बुबाग्राना सानजे जराव चिनि ओ जे कल्चर सुरुंनानि सिकां और चिनि फरेस्ट मिनिस्टर फाय अब चेंगेरि फायनाय एकाय अबना कारिबो चिनि अ जेको खय डिस्ट्रिक्टनि चिनि डीएम फायनाय एकाय ताय सिर एमएलए बिनाकी दास चौधरी निर्मल বিশ্বাস एकाय ताय जिला सभापति अर्पणा सेन सिंहराय बरक खबै जत अफिसियल चिनि अरन कर्मकर्ता गोबां बरक फायनाय एवं बरक फायनाय गसिका एवं तियासानि बेटालियननि कमान्डेन्ट बरक फायनायनि कक्टंग बरनबो जों बिसि बुरुम नि हाफायका सबसे जों तंथगो जे धर्मनगरनि सेमा चिन अरन ट्रान्सफर थानाय चन्द्रनि बो और फायनाय चिन अर एकाबन बागे जों ब्लाइ केन खातुंगो जे रामचंद्रगढ़ ट्रिं सेलिब्रेशन अब एकटा सार्वजनिक नङै जाथुन एवं तेब नायथत कुंथन लोकरक बायतेबो मोसांगै नायथत खायै हिनजाकथुन
bolai jakun oboseng naita last tiring committee ngai nang Ramchandra kan kaise MLA ngai boba hai kok kasam tong na tiring noti ang Ramchandra gat ni luku bai chongjak MLA ngai ang sanani nayo chini Ramchandra gat phaidi sema seng peaceful khaima hai tongthot khaima taklai tebo tongthot tebo kasang khainan bagai seng saito gui tongo joto nangmani yapiri joto na najaka chini okra chakra chini official কর্মকর্তার যত লাইন ডিপার্টমেন্ট অফিসার যত বড় সুবাখা এবং বড় তিরিনি দিন বড় রতনাই আবনি বাগিনো সং অর ফায়ার সার্ভিস চিনি অর কাইসা সং নক রিখা বেকাই চিনি অর মিডিয়া রংনি বাগি বেরিকা অর ডক্টরনি ব্যবস্থা তংনাই যত কিছু না সং যেত নাংমানি কা অর কারেন্ট ডিপার্টমেন্ট বসং অর উস্টল লিনাই যত ন যে ডিপার্টমেন্ট অর সামুঙ্গ নাংনাই বর্ণ যত সং উস্টল টাঙ্গে রিজাংনাই তা অর বংনি বাগै তাই যারা বিভিন্ন গতংনাই বর্ণ চানানি বাগै বসং ব্যবস্থা খাইতা যেটা করনাই রংনি বাগै স্পেশালি সাংবাদিক রংনো বসং চারিনাই বর্ণনি বাগै স্পেশাল সং খাইতা